खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिखा नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। फैगौ मार्च एप्रिल दानाव बिटिसि बिसायख'थि खुंनांगौनि दाबि खालामदों हाग्रामा महिलारिया। दिलीप सयकियाया रायजोआरि बिजेपिनि गोदान आफादगिरि सायख'जाबाय। दिनै शिल्पी दिवस रायजोनाङै गुबुन हाबाफारिजों शिल्पी दिवस फालिदों। मोन 14 जिल्लायाव जागायबाय नैथि क्लोबनि गोनात्सव। बरमानि थुनलाइयारि बिथिं हानजाया फोरोंगिरि महेन्द्र मोसाहारि रावस्लाय बान्था मोनगिरि रनिस सांग्रां रामसियारिनो हामलायनाय जासिदों। मिरुनि मावफारियाफोरनि थाखाय गाहाम खौरां 8थि बेथन आय'गखौ केबिनेटनि गनायथि। लाहौरिकाटआव लामा जाब्रबथायजों सानै सुबुंनि जिउ खहा। इमरान खानखौ 14 बोसोर आरो बिनि बिसिखौ 7 बोसोर जोबथेसालिनि साजा। 8 साननि थाखाय मेहेरगोनां हाबाफारिजों इन्ड' भुटान फ्रेन्डशिप मेलाया सुबनखातायाव जागायबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। क'क्राझार जिल्लानि बिसमुरियाव इउपिपिएल लाइमोन गांखं बारग' एनडिएफबि आरो एबसुनि गासै सा 27 सोद्रोमाफोरा बिपिएफ दोलोआव आखाइ हमफैदों। फैगौ बिटिसि बिसायख'थिनि सिगां हाग्रामा महिलारिजों दैदेनजानाय बिपिएफ दोलोआ आथिखालाव साखाफारा आरो जानजि खाफ्रादों। बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै फैगौ मार्च एबा एप्रिल दानावनो बिटिसि बिसायख'थिखौ आसाम सोरखारा खुंनानै होनांगौ होननानै दाबि खालामदों खौरांगिरिनि मेल खुंनायनि जोहै बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। दरं अदालगुरि लकसभा बियाबनि एमपि दिलीप सयकियाया आसाम रायजोआरि बिजेपिनि गोदान आफादगिरि महरै सायख'जाबाय। बादायलायनाय गैयालासेनो बिसायख'थियाव देरहानानै रायजोआरि बिजेपिनि गोदान आफादगिरि महरै सायख'जादों दिलीप सयकियाया। बृहस्पतिबारखालि आसाम प्रदेश बिजेपिनि गाहाय मावख' बाजपेयी भवनाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, आथिखालनि आफादगिरि भवेश कलिता आरो मिरुनि मन्त्रि गजेन्द्र सिंह शेखावतनि बाहागो लानायाव दिलीप सयकियाया रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि बिसायख'थिनि थाखाय नमिनेसन गथायो। नाथाय दिलीप सयकियानि हेंथायै रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि मासिनि थाखाय रावबो बिजाथिया नमिनेसन होआसै। बेनिफ्राय बेयो रोखा दि दिलीप सयकियाया आसाम बिजेपिनि गोदान आफादगिरि जागोन। बेखौबो मख'नो नांगोन दि दिलीप सयकियाया बादायलायनाय गैयालासेनो आसाम प्रदेश बिजेपिनि गोदान आफादगिरि महरै सायख'जानाया मैयानो रोखा जादोंब्लाबो दिनैसो बेखौ अफिसियेलि फोसावनाय जादों आरो दिनैनि गेजेरावनो दिलीप सयकियाया रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि मासिखौ आजावगोन होननानै मिथिनो हादों। दिनै रुप कुंवर ज्योतिप्रसाद आगरवालानि गोसोखांथि सान। बे गोसोखांथि सानखौ लोब्बा लाना आरो हारिमुनि फुजारि रुप कुंवर ज्योतिप्रसाद आगरवालाखौ गोसोखांनानै रायजोनाङै गुबुन हाबाफारिजों शिल्पी दिवस फालिदों। असमिया हारिमु, थुनलाइ आरो हारिमुनि सासे अराय मख'जाथाव आरो गोसोखांजाथाव शिल्पी रुप कुंवर ज्योतिप्रसाद आगरवालाया 1903 मायथाइनि 17 जुनखालि जोनोम मोन्दोंमोन आरो 1951 मायथाइनि 17 जानुवारि खालारखालि खम बैसोआवनो रुंसारि जादोंमोन। मख'नो गोनांदि शिल्पी दिवसखौ लोब्बा लानानै आसाम सोरखारनि हारिमु बिफाना बृहस्पतिबार खालारखालि 2024-25 मायथाइनि शिल्पी पेन्सन फोसावदों। सोरखारि फोसावथाइ बायदियै आसामनि सा 73 शिल्पीफोरा दानफ्रोमबो शिल्पी पेन्सन मोननो हागोन। बेनि अनगायैबो आसाम सोरखारा सा 29 शिल्पीनि नखरनो फेमिलि पेन्सन एबा नखरारि पेन्सन फोसावदों। रुंसारि जानायफोरजों लोगोसेनो बे शिल्पीफोरनि नखरा दानफ्रोमबो 8,000 रां पेन्सन मोनगोन आरो बेयो 17 जानुवारिनिफ्राय गोहोम गोग्लैगोन एबा बाहायजागोन। मख'नो गोनांदि आसामनि गुबुन जिल्लानिफ्राय गासै सा 179 शिल्पीफोरनो खनसेनि थाखाय साफायाव 50,000 राङै एककालीन होगोन। लोगोसेनो सा 10 शिल्पीनि नखरफोरनोबो सोरखारा बे अनसुंथाइखौ होगोन। बबेखानि देहायारि बेंगुरा सा 5 शिल्पीफोरनोबो खनसेनि थाखाय रायजो सोरखारा 50,000 राङै एककालीन होगोन होननानैबो सोरखारि फोसावथायाव मख'नाय जादों।
रायजोनि मोन 14 जिल्लायाव दिनैनिफ्राय जागायबाय नैथि खोलोबनि गुणोत्सव। मख'नो गोनांदि रायजोनि मोन 11 जिल्लायाव गिबि खोलोबनि गुणोत्सवआ जोबनायनि उनाव दिनैनिफ्राय एबा 17 जानुवारिनिफ्राय 22 जानुवारिसिम रायजोनि मोन 14 जिल्लायाव जागायदों नैथि खोलोबनि गुणोत्सव। बै मोन 14 जिल्लाफोरा जादों बाक्सा, चराइदेव, चिरां, धेमाजि, धुबुरी, गलाघाट, हाइलाकान्दि, हजाइ, जरहाट, कामरुप मेट्र, सनितपुर, तामुलपुर, तिनसुकिया आरो सोनाब कार्बि आलं। रिपर्ट बायदिब्ला देग्लायनि नैथि खोलोबनि गुणोत्सवआव सोरखारि फरायसालि, प्रभिन्सियेलाइज फरायसालि, आदर्श बिद्यालय, टी गार्डेन मडेल स्कुल, कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालया, नेताजी सुभाष चन्द्र बस अवैश्य बिद्यालय, टी गार्डेन मेनेजमेन्ट स्कुलफोरखौ लानानै गासै 15,663 फरायसालिफोरखौ लाफानाय जागोन आरो बेयाव 1 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम गासै 14,04,932 सा फरायसाफ्रा बाहागो लागोन। बबेखानि गिबि खोलोबाव बरपेटा, बजालि, श्रीभूमि, कामरुप, कार्बि आलं, क'क्राझार, लखिमपुर, नगाव, शिबसागर, साउथ सालमारा, मानकासार आरो अदालगुरि जिल्लायाव गुणोत्सव खुंदों। मख'नो गोनांदि रायजोनि मोनसे जिल्लायाव फैगौ 4 निफ्राय 7 फेब्रुवारियाव थामथि खोलोबनि गुणोत्सव खुंनाय जागोन। मागो दाननि 1 खालाराव बर' रेबग्रा जथुमनिफ्राय 2024 इं मायथाइनि थाखाय सायख'नाय मोन 7 थुनलाइयारि बान्थाखौ फोसावनाय जायो। बे बान्थाफोरनि मादाव बरमा बाक्सानिफ्राय गागि लिरगिरि समाज सिबियारि बाक्सा आइएसनि जोहै साबसिन गुन गोनां फोरोंगिरि बान्था मोनगिरि, आसाम रायजोआरि साबसिन गुन गोनां फोरोंगिरि बान्था मोनगिरि, बाक्सा जिल्ला बेंगिरिनि जोहै नीति आयगनि सम्पुर्णता बान्था मोनगिरि, लोगोसे आथियाबारि गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गोरायुं गेदेमा रनिसांग्रां रामसियारिया देग्लायनि फोसावनाय फोरोंगिरि महेन्द्र मोसाहारि रावस्लाय बान्थाखौ गेदेमा थुनलाइगिरि रामदास बर'नि असमिया हांखोजों आखाइनि महराव लिरनाय अरनर जुइखौ बर'आव हाग्रामानि अर सल'मा बिजाब मुङै राव सोलायनाय बिजाबनि थाखाय सायख'जादों। बिथाङा बर' रेबग्रा जथुमनि थिरांथा बायदियै बे बान्थानि थाखाय नोगोद 25,000 रां आरो गांसे मान बिलाइ मोननो हागोन। गोजौनि मख'नाय बान्थाखौ आवथायनो हानायनि थाखाय गेदेमा गागि लिरगिरिनिसिम थुनलाइयारि बिथिं हानजा जानानै रोजा रोजा साबायखर बावनाय जासिदों थुनलाइयारि बिथिं हानजानि सामलायगिरि जोंसार रामसियारिया। मिरु सोरखारनि गासै मावफारिया आरो पेन्सन मोनगिरिफोरनि थाखाय गाहाम खौरां। 8थि बेथन आयगखौ दाफुंनो थाखाय नरेन्द्र मदिजों दैदेनजानाय मिरुनि केबिनेटआ बृहस्पतिबारखालि गनायथि होबाय। मख'नो गोनांदि फैगौ जानुवारि 2026 मायथाइनिफ्राय बे गोदान 8थि बेथन आयगनि फोसावनाया जागायगोन। 2026 मायथाइनि जानुवारि दाननिफ्रायनो बेथन बांनायनि मुलाम्फाखौ गासै 49 लाख मिरुनि मावफारिया आरो 64 लाख पेन्सनारफोरा मोननो हागोन। मरिगाव जिल्लानि लाहरिकाट तहसिलनि सिङाव थानाय घुस्थली गामियाव AS01 JC 1167 नम्बरनि गंसे टाटा मेजिकआ गंसे मटर साइकेलखौ सौख्रांदोंमोन। बे गिख्रंथाव सौग्रावलायनायनि जाहोनाव 2 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादोंमोन। थैनाय सुबुंफोरखौ बवालगुरि गामिनि थागिरि सुरजित पाथर आरो रबि पाथर होननानै सिनायथि होदों। बे जाथायनि उनाव 2निबो गोथै सहखौ बोखांनानै पस्टमर्टेमनि थाखाय लांनाय जाबाय होननानैबो सुलुङाव फोरमायदों। पाकिस्ताननि बारग' गाहाय मन्त्रि इमरान खानखौ 14 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावदों। 2 बोसोर सिगां जामिनाव जोबथेसालिनिफ्राय उदाङाव थानाय समावनो एरेस्ट खालामफिनदोंमोन इमरान खानखौ आरो बै समनिफ्रायनो दासिमबो जोबथेसालियाव दङ इमरान खाना। रिपर्ट बायदिब्ला पाकिस्ताननि लुथिनाय आरो जाख्ल'नायखौ होबथाग्रा मोनसे बिजिरसालिया दिनै बारग' गाहाय मन्त्रि आरो पाकिस्तान तेहरिक-इ-इनसाफ सुंद'यै PTIनि गायसनगिरि इमरान खानखौ आल कादिर ट्रास्टनि लुथिनाय केसनि दायनिगिरि फोसावो आरो 14 बोसोरनि थाखाय जोबथेसालिनि साजा फोसावो। बेनि अनगायैबो इमरान खाननि बिसि बुस्रा बिबिखौबो बे मोनसे केसनिनो दायनिगिरि फोसावनानै 7 बोसोरनि थाखाय जोबथेसालिनि साजा फोसावदों। मख'नो गोनांदि 2023 मायथाइनि मे दानाव इमरान खानखौ बिजिरसालिनि लांगोनानिफ्रायनो एरेस्ट खालामदोंमोन। इमरानखौ एरेस्ट खालामनाया आयेन बेरेखा होननानैबो बुंदोंमोन पाकिस्तान सुप्रिम कर्टनि गाहाय बिजिरगिरि उमर अता बंदियाला। बेनि उनाव लाहौर गोजौ बिजिरसालिया इमरान खाननो जामिन होदोंमोन। नाथाय राष्ट्रद्रोहजों लोगोसे माखासे केसाव मुं सिखारनाय इमरान खाना जोबथेसालिनिफ्राय उदां मोनाखैमोन।
बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय सुबनखाथायाव 17 जानुवारिनिफ्राय 24 जानुवारिसिम 8 साननि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों इन्ड'-भुटान बिसुके मेलाया जागायबाय। दिनैनिफ्राय जागायनाय बे बिसुके मेलानि हाबाफारि बायदियै मेलासालियाव हाबलांनाय गाहाय दरखंखौ बेखेवनानै होयो बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि बुंथिगिरि खाथिराम बर'आ। भारत भुटान हादोरनि माहारियारि फिरफिलाखौ बिरहोयो फारियै भारतनि फिरफिलाखौ बिरहोयो मेलाबानजाय आफादनि बोसोनगिरि खगेन पाठक आरो भुटान हादोरनि जानानै फिरफिलाखौ बिरहोयो सानदुप जंखरनि डिसि दास' थ्रम्फन बिथाङा। गुबुन गुबुन हारि माहारिनि मददजों खौसे खुंजानाय बे बिसुके मेलायाव सानफ्रोमबो गुबुन गुबुन हारिनि हारिमु दिन्थिफुंनाय, मेथाइ रोजाबगिरिफोरनि मेथाइ रोजाबनाय बायदि बायलाय फानलाय एक्सप' नुनो मोननाय जागोन होननानै मेलाबानजाय आफादनि लेङाइ लोगो नेहाथारि मन्टु बर' खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो। बे हाबाफारियावनो गाहाय दरखंखौ बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लानानै बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि बुंथिगिरि खाथिराम बर'आ बुङोदि बे इन्ड'-भुटान बिसुके मेलानि गेजेरजों सिमा ओनसोलाव रायजो जानाय भुटान आरो भारत हादरनि नोगोरारिफोरनि गेजेराव अनज्लायनाय फैगोन, लोगोसे मोन्नैबो हादोरनि गेजेराव मोजां सोमोन्दोआ बांगोन। गिबि साननि बे बेखेवनाय हाबाफारियाव सुबनखाता ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे भुटान हादोरनि गोबां मावख'आरि मोसाखावरिफोराबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।